100 मुलिनि गुन दं थालिर मैखुनाव। गुनफोरखौ मिथिब्ला नोंथाङा सोमोनांगोन। नंगौ, थालिर बिफाङा जोंनि सरासनस्रा जिउ खुंनायाव मोनसे एंगारहायै बाहागो। फुजा फानि होनायाव, हाबा खेराइ खुंनाय बायदि बायदि गोथार फोरबोफोराव थालिर बिफांखौ बाहायो। बेनि अनगायैबो फिथाइ महरै जायो आरो ओंख्रि महरै संनानै जानायजों लोगोसे गोबां रोखोमनि जाग्रा मुवाफोरबो बानायनानै जायो थालिरखौ। जर'खायै थालिरखौ फिथाइ महरै जानायनि अनगायैबो ओंख्रि महरै संनानै जायो। बेबादिनो थालिर मैखुनखौ बायदि रोखोमै ओंख्रि महरै संनानै जानायखौ जों नुनो मोनो। नाथाय नोंथांमोनहा मिथिगौना थालिर मैखुना देहानि थाखाय बेसेबां मुलाम्फा गोनां आरो थालिर मैखुनाव बबे बबे भिटामिनफोरा आबुं जाना दं? जर'खायै थालिर मैखुनाव गोबां रोखोमनि भिटामिनफोरा आबुं जानानै दं, जेरै भिटामिन ए, भिटामिन सि, भिटामिन इ। बेनि अनगायैबो थालिरा एन्टिअक्सिडेन्ट, प्रटिन, पटासियाम, मेग्नेसियाम, आयरन आरो केलसियामजों आबुं जानाय। मख'नो गोनांदि थालिर मैखुना डायबेटिस, ब्रेस्ट केन्सार, किडनि, लिभारनि बायदि जेंनाफोरखौ फोजोबस्रांनायाव मदद खालामो। बेजों लोगोसे ब्लाड प्रेसारखौ समानथि लाखिनाय आरो कार्डिय'भेस्कुलारनि जेंनाफोरखौ बाङाइ खालामनायाव थालिर मैखुना गोबां मदद होयो।